सार्भाइभ खालायनानै थांगा हांके एबा जों जुदि पिसफुलि तंनानै हिंके जों इ सोसाइटि बायका हामके जलिनानै तंनानै जानानै बा जोंनि फिलिंस रंना जोंनि इमोशन्स रंना दुख कष्ट रंना शेयार खालायनानै बेलाय बेलाखे प्रयोजन जों जुदि जोंनि दुख कष्ट रंना बखा बिसिङाव चबैना रखांके जोंनि फिलिंस रंना जोंनि इमोशन्स रंना बखा बिसिङाव माने चबैना रखांके जों लाइफआव अनेक लनलिनेस फिल खालायनाय दै बुसि बखा फाटिति हेके दुख नांनाय तबन बागै जों बर' बाय जोंनि फिलिंस रंना जोंनि इमोशन्स रंना बा जोंनि दुख कष्ट रंना शेयार खालायनानै बेलाय बेलाखे प्रयोजन तो एक्चुअली आं आगेव तामो खालाय आंनि लाइफआव माने बर'खौ जुदि आंनि प्रब्लेम्स रंना खानाय आंके बर'खौ जुदि आंनि दुख कष्ट रंना इगनोर खालाय आंके आं बर' रंना जलि उनाय आंनि प्रब्लेम्स रंना आंनि दुख कष्ट रंना ताई शेयार खालाय आंगो बिकज आं वान्ट टू गो जाव बर' रंना सावैले तामोला बिकज बर' रंना आंनि फिलिंस रंना आंनि इमोशन्स रंना बुजिया हनै बाट अबनि परे जेटा नुकजाखा जे आं लाइफआव अनेक हाइचुं फिल खालायो अनेक लनलिनेस फिल खालायो अनेक ताई